दिनै 1 जुलाइ 2020 फैदो दिनैनि हर गेजेरनि माखासे ब्रेकिं निउजफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीराव उदखारिनि गुलियाव सासे CRPFआ मुंख्लं जानांबाय। लोगोसे बेनि खाथियावनो थाफानाय सासे बोराय मानसिनियावबो गुलि नाङो आरो बे बोराया जायगायावनो थैनांगौ जाबाय। बे बोराय मानसिया गावनि फिसौलाखौ लानानै बेरायदोंमोन, बे समावनो गुलि नांना थैनांगौ जाबाय। जोबोद दुखुनांथाव बे जाथाया। दानिया फैदो गुबुन खौराङाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव पुलिसफोरा गंसे गारिजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ हमनो हायो। गारियाव जौ आरो बियार दंमोन। दा बे जौ आरो बियारखौ पुलिसफोरा पुलिस थानायाव लांनाय जाबाय। लोगोसे BPF सरकारखौ फिसारि डिपार्टमेन्टआ नोगोद 20 कोटी रां जाख्ल'दों होनना फोरमायदों। बिथां कमल आजादआ फोरमायदों बे खौरांखौ बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों। दा बे फैसा जाख्ल'नायनि बागै थाबैनो नायबिजिरनो थाखाय खावलायनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। चाइनायाव आरोबाव गोदान भाइरास फैलायबाय। बे भाइरासनि मुङानो जाबाय G4 भाइरास। कर'ना भाइरासनिसायबो बांसिन डेन्जार जानो हागौ होननानै माखासे एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा फोरमायदों। जोबोर गिलु-बालु चाइनायाव गोदान भाइरास ओंखारगासिनो दं। बे गोदान भाइरासनि मुङानो जाहैबाय G4 भाइरास। बे भाइरासखौ नायबिजिरगासिनो दं। बे भाइरासआ दासिमबो मानसिफोरनियाव सन्देरथ'वाखै, नाथाय सन्देरनोबो हागौ। माखासे एक्सपार्ट साइन्टिस्टफोरा बेखौ नायबिजिरदों आरो बे भाइरासखौ कर'ना भाइरासनिसायबो बांसिन डेन्जार भाइरास होननानै फोसावनाय जादों। दा मा जायो नायनोसै। बे भाइरासआथ' खोनानायाव गोबां गिलु-बालु होनना खोनादों। बे भाइरासनि मुङा G4 भाइरास। चाइनायाव गोदान भाइरास ओंखारबाय थायो लोगोफोर, मिथिबायना? गोदान बेमार, बायदिसिना बेमार आरो बायदिसिना भाइरास चाइनानिफ्राय ओंखारबोबाय थायो। दा मा होनबावनो आरो, बे G4 भाइरासआ मानसिनियाव सन्देरनांगौबा मानसिया जोबस्रांनायनि लामायावसै आरो। दा जियानो जादोला, दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोराव। दिनैनि हेडलाइन निउजफोरानो जाहैबाय बेंकआव मिनिमाम बेलेन्स गैयाब्ला नोंथांनिफ्राय फाइन लागोन। मैयानिफ्राय बे आपडेटखौ होनाय जाबाय। जुनानो लास्टमोन। जुदि नोंथांनाव जिखिनि बेलेन्स थानांगौ बेंकआव बेखिनिया गैयाब्ला नोंथांनि एकाउन्टनिफ्राय 15 रां बा 20 रां फाइन लानाय जागोन। लोगोसे दिनै डक्टर्स डे। दिनैनि सानाव डक्टर्सफोरखौ मान होनाय जायो। आसामाव दिनै 140 गोदान केस मोन्दों। दासिम एक्टिभ केसआ जाहैबाय 2885, थैनाया जाहैबाय 12, रैखा मोननाय अनजिमाफोरा जाबाय 5647। बेखिनियानोमोन लोगोफोर। दिनै कर'ना भाइरासनि आपडेटखौबो एसे होनानै होफाबाय। दिनै एसे ओरैनो इन्टारेस्ट मोननानै होफानाय जाबाय आरो ना। लोगोफोर, दिनैनि हर गेजेरनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। बेलनि आइकनखौ सेरब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांमोननिसिम नटिफिकेसनाव मोनहैगोन। अब्लासो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअफोरखौ नुगोन। लोगोफोर, बाय बाय।